उगुरि ना उगुरि माबायदि मोजां देरहागोन देरहाया देरहानांगौ जायगायाव जानायखाय नायनोसै देरहानांगौनो लागाव हो लागाव बोलो हो लागाव मा थांफाजोबखो लागाव हो आस्ते लागाव बोलो हो मानिनायाव गैया गारनायाव गैया हो गारनाङा लागाव मा जाखिसलाय उगुरिया जेनसिगोन माने ayo मा देरहाबारा गारलायो माने आयु आसुरिसो रिफारेन्स गारा रिफारेन्स गारा गारलायो माथो सिदा आयु रिफारेन्स गारासिना गारलायो आरोखि खोनादों दा आयु उगुरिया खिन्थु लाकिलि देरहाबाय दै एबार माने खेबसेखौ नायबावनोसै सोर देरहायो मा जाखोलै मेंबाय आखाया आयौ एबार माने लास्ट नायबावनोसै सोर देरहायो खेबसेयाथ' जेनबाय धर्मपुरा उगुरिजोंहाय एबार आङो उगुरिनि धर्मपुरनिखौ एसे दिन्थिनोसै धर्मपुरनिया माबायदि बोयो एसे आं दिन्थिनोसै एबार एसे थालखौनो लायाखै लागाव होना हो लागाव हो बो आगरा बो आस्ते हो गामिनिखाय मालाय देरहामारबायसो देरहाबायना ओइ सासेया मा जाखो बाजै मेंबाय देरहामारबायना फाइनाल दंबायो अब्ला खेबसेबो देरहाबाय मेंदोंनो बाजैया मालाय आयै हाबा मा जाखोलै जानजियाव खादों मोना ना